हाग्रामा महिलारि सारनि हस्पिटालनि नुथाय आरो नैबे उदालगुरिनि माबायदि जादों ओमफ्राय मा होनोमोनलाय गोजौ थिखानाय सियारखौ हेलो एभ्रिवान दिनै माखासे भिडिअ देखायगोन नैबे जाबाय दाख्लै बावैफोरनि क'क्राझार जोंनि दाउथु बिखा गोजोननि नोगोर सुइजारलेण्ड ओमफ्रायहाय दिनै बे माबायदि महर मोनखो नायलांदो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन दिनै क'क्राझारनि महरा माबायदि जानानै दं नोंथांमोना नुनो हागोन लामाया अलमस्ट लोमजोब्बायानो नोंथांमोननि बबे बबे जायगायाव आरो माबायदि जानानै दङ नैबे पुलिस पइन्ट ट्राफिक पइन्टआ ओमफ्राय नैबे दखानफोर ओमफ्रायहाय नैबे साइड फारसेजों एमआरएम हस्पिटाल जाहैबाय जोंहा हाग्रामा सारनि नैबे लामाया सेस गासै अमस्रि हटेल नैबे ओमफ्रायहाय नैबे एमआरएम मेम'रियेल हस्पिटाल हाग्रामा सारनि ओमफ्राय नैबे ब्र मोनाथ' ना फिसिजासै होननाय रुमावनो नायलाय साफा सेसै बरबाद ओरै थां ओरैबो दै ओरै नाय ओरैबो दै मटर बासफोरजों थांलाय फैलाय खालामग्राफ्रा साबधान जादो लामाफ्रा सेस नै आरो खैराबारिया सेस जानानै दं आरो नैबे नुथाया जाहैबाय आब' रियानि न' सेस लोमजोब्बाय आब'नाव बिराद दलहा नायलाय नै सिथ्लायाव ओइ बाल्थिङा नै सिथ्लायावनो बेसे गिदिर जाखो जोंनिया आरो नैबे नुथायखौ नायनो हागोन नोंथांमोना उदालगुरि बागानथलाजोंहाय नैबे सेसै लामायानो आदिबासिफोरनिजों थांग्रा ओरै सेस माबायदि होनानै होलांखो दै थांनो फिसानो सिगांनि कन्ट्रेक्टरा साफा दायो जाजोब्बाय लामाखौनो ओमफ्राय नै जायफ्रा बासजोंहाय ट्राभेल खालामनो नागिरदों खैराबारि टु गरायसर मेन रड बे रिभार्स बोनाया गारि थांनो हाला बेजों सेस गासै नोंथांमोना नायनो हागोन सेस अखाया गारनायनि नाम गैया आं बुंदोंना 2 जुलाइसिम हानो हागौ बायदि आरोना गियानि फोसावनाय बायदिब्ला सेस गासै लामाया साफा लोमजोबनो हागौ बुहुद जायगायानो दुब्लिफ्रा नायजाला दैबाना अखा हाया होननाया साथाखौ अखाय लालायनानैथ' माखासे भिडिअ देखायबावनो नोंथांमोननो नाजागोन आं जेराव थायो बावथ' दैयानो लोमा होनजायो बिराद गोजौ जायगा ओमफ्राय गुबुनफ्रा बिराद खस्थ' सैनांगासिनो दंना क'क्राझाराथ' फुरा आरो हाबावबाय थाबावबा फुरा गोदोखागोन ओरै पुलिस थानाजों माजों आरो माखासे जायगाफोरखौ देखायलांनो नाजाबावगोन आरो बबे जायगायावहाय माबायदि जानानै दङ अननानै कमेन्ट हरनो हागोन आरो नोंथांमोना मिथिखागौ दायो बिटिआर गभर्नमेन्टआ मोनसे इमारजेन्सि कन्टेक्ट नाम्बार होदों फ्लाड जानाय जायगाफोराव जेराव दैबाना बैफोरनि मानसिफोरा जगाजग खालामहरनो हागोन जिखुनु हेफाजाब मददनि थाखाय इमारजेन्सि कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोना गोबाङा मोनाखैबो जानो हागौ ओमफ्रायहाय बेखिनियानो आरोना आरो मा जायगाखौ देखायजाबावनो लुबैयो आरो बबे जायगायाव माबायदि जानानै दङ होननानै खबर हरलाय नोंथांमोना कमेन्टनि थ्रुयैनो नायनो नाजागोन अखायानो गारनो रोंला एटलिस्ट जोंना वाइफाइआ सोलिगासिनो दङ लाइना एसेबाबो दङ थांलाय फैलायब्लाबो इनभार्टारजों सोलिगासिनो गोबां जायगायाव लाइन गैयैनि थाखाय गोबाङा नुवाखै आपडेट्सफोरखौ बे आरोना थ' मोजाङै थागासिबो ओमफ्रायहाय थांलाय फैलायनि थाखायबा मटर बासजों साबधान जानाया गाहामसै लामाफ्रा गुगाजोब्बाय अबेबा